दिन थोबसेबो उन्दुआलासिनो फरायनाया रेकर्ड दङ आं दानि परिखा खाथि आखाइ खबजाया खिन्थु परिखा गथ'खौ फेदेरनायनि डिउटिनिफ्राय आनज्रायलांदों मबाइल नायनानै बिफायाबो आनज्रायलांदों There are different types of plants on earth. They are classified as herbs, shrubs, climbers, creepers, and trees. Herbs are small plants. For all निफ्राय जागोन जुदि गथ'साया न'आव लेखा बिजाब गांसेबो नुवा जुदि गथ'साया न'आव गावनि गेदेरफोरखौ बिमा बिफा बिबै बिबौखौ बिजाब फरायनाय नुवा बे गथ'साखौ बिजाब फरायैनि रायनानै जेबो लाब गैया फिसाफोरनि मोखाङाव एसे फरायनानैबो दिन्थिनो हायो बिजाब फरायनो हायो दानाय लुनाय गुबुन खामानि मावनो हायो गेलेनोबो हायो गासिबो खामानिखौ मावनो हायो बे बिमानि सिनायथिखौ खालि दे गावखौ नेवसिनानै गावखौ बावगारनानै गावनि समखौ हगारसारनानै खालामनो हायो बा दिन्थिनो हायो बे नङा बेनिखायनो आं दहाय बुंनाय बायदि बिमाया जेब्ला आठथायाव फुंनि 8:00 गावनि फिसाखौ लानानै फरायसालियाव दोनहैयो आरो There shall be showers of blessing. Sing lagu nilai oro kami serce Bobby zahar ni predau maina faidan kami gezer गोबां आइजोआनो गावनि बिमा जानायनि जेखौ रल होनो बिमा जानायनि रलखौ लानानै दुग्गानाय मोनो आरो बे बिमा जानायनि रलखौनो ओरैबायदि सिरियासलि लायो गावखौनो बावगारो खायफाया बुङो गावखौनो बावगारनानै नेवसिनानै मोजां बिमा जानो हानाया मोजां नाथाय आं बुंनो थाङो फिसाफोर देरखांनानै बिमाया जे गासै गावनि जिबनखौनो फिसानि नामाव हगारबाय फिसाया जेब्ला देरनानै थाङो न' गारनानै होनब्ला मा खालामगोन माबा मोनसे खालामनानै थानांगोन बेनिखायनो आइजोआ जेब्लाबो हाबानि उनाव फिसाया जेसेबांखि मोजां जाया मानो बेसेबांखि फिसा खाङा मानो आइजोआ गावनि सिनायथिखौ मालाबाबो बावनो नाङा आरो गावनि मावनांगौखौ मावनानै थानांगौ गाव मोजां मोननाय हाबा संनाय खावनायाथ' डिउटि होनो आइजोनि खिन्थु बे डिउटिखौ गारनानै गाव मा मोजां मोनो फिसाफोरनि मोखाङाव एसे फरायनानैबो दिन्थिनो हायो बिजाब फरायनो हायो दानाय लुनाय गुबुन खामानि मावनो हायो गेलेनोबो हायो न'आव बेफोर गासैबो खामानिखौ मावनो हायो बे बिमानि सिनायथिखौ खालि दे गावखौ नेवसिनानै गावखौ बावगारनानै गावनि समखौ हगारसारनानै खालामनो हायो बा दिन्थिनो हायो बे नङा बेनिखायनो आं दहाय बुंनाय बायदि बिमाया जेब्ला 8:00 फुंनि 8:00 गावनि फिसाखौ लानानै फरायसालियाव दोनहैयो आरो सानसेमानि नेयो होनबा गावनि
जि एकदम मूल्यवान सम बे समफोरखौ गासिबो गारनाय जायो फिसाया जेसेबां समसिम देरा बे समसिम बोसोरनि उनाव बोसोर दिननि उनाव दिन बोसोरनि उनाव बोसोर बे स्कुलनि गेटनि बाहेराव सम खाथायनानै गावनि एकदम मूल्यवान समखौ गारो आरो गावनि जेसेबां खालामनांगौ खामानि गावनि सिनायथिखौ गाव सिनायनो हानाय जि माबा खामानि मावनानै सिनायनो हायो बेफोरखौ बावजोबनाय जायो थ' आं बे खामानिनि एकदम बेरेखा थांनाङा बिमा दोनहैनायनि खामानिया जाबाय दोनहैबाय लायनांगौबा उन्दैद्रायबा लायबाय खिन्थु गेजेराव बे गेजेरनि समा न'आव रावबो गैलाबा गावनि सम गाव लिरनो लुगैनायखौ लिरनांगौ गाव फरायनो लुगैनायखौ फरायनांगौ गाव गुबुन मावनो लुगैनायखौ मावनांगौ बे गावनि समखौ स्कुलनि गेटनि बाहेराव नेनानै सम खाथायनाङा बेनो आंनि बुंनांगौ बेराफारसेथिं नुबाय जिहेतु दायो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मुगायाव खिन्थु जों नुबाय बांसिनै बिमाफोरा मबाइलावसो बेस्थ' थानायखौ नुयो गावनि गथ'फोरखौ जेसेबांखि जोथोन लानांगौ सोलोंथाइ होनांगौ बेनिफ्राय एसे बबा आनज्रायबाय बिनिखायनो आं दहाय बुंदोंमोन जेरै गथ'फोरखौ लेखानि फारसे बिजाबनि फारसे बोनांगौ फरायनायनि मोनसे हारिमु सृष्टि खालामनांगौ बे सृष्टिया न'खरनिफ्राय जागोन जुदि गथ'साया न'आव लेखा बिजाब गांसेबो नुवा जुदि गथ'साया न'आव गावनि गेदेरफोरखौ बिमा बिफा बिबै बिबौखौ बिजाब फरायनाय नुवा बे गथ'साखौ बिजाब फरायिनि रायनानै जेबो लाब गैया मानो होनबा गावनि एगजामपोलजोंसो गथ'फोरखौ थुलुंगा होनो हायो थ' बिमाया जुदि मबाइल नायो फिसायाबो मबाइल नायगोन बिफाया जुदि सानसे मबाइल नायो फिसालायाबो नायगोन बिनिखायनो बेखौ फोजोबनांगौ मबाइला गोबां खामानियाव बाहायजायो रिल नायो जोंनि बांसिन मानसिफ्रा रिल नायो शर्ट्स नायो आरो बे फिसा फिसा इउटुब बा फेसबुकफ्राव फिसा माबा नायनानै क्लिप्स नायनानै बेफोरजों बेस्थ' थायो खिन्थु बेफोरखौ नायस्लाय बे जुगा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि बिथाङा होननाय बायदि आरो बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ माबोरै गावनि थाखाय बाहायनो हायो मबाइलाव नायनायाव रिलखौ नायामासिनो माबा मोनसे फेस्ला शर्ट नायामासिनो जुदि सोरनिबा संनाय खावनायखौनो नायबाय एमब्रयदारिखौनो नायबाय स्वेटार गांसे माबोरै बानायनो बेखौनो नायबाय जुदि बेखौ गियान हासिल खालामनायाव गियान आरजिनायाव बाहायो बे समखौ होनबा साबसिन जायो मबाइलाव गोबां जिनिस दं आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बुङोब्ला जोङो बुहुमखौनो बेरायजोबनो हायो मबाइलनि जोहै बुहुमखौनो नायजोबनो हायो सोलोंजोबनो हायो मोजां सिनेमाबो नायनो हायो खिन्थु रिल नायनाय शर्ट्स नायनाया फकासा शर्ट जालाङो फिसाफ्राबो बेखौनो नायनो सोलोङो फकासा शर्ट जायो गुसुं जायो दा बेखौ खालामनाङा नंगौ गथ'खौ फेदेरनाया खिन्थु बिमानिल' हाबा नङा दे डिउटि नङा आं बेखौ मानिया गथ'खौ फेदेरनाया बिमा आरो बिफानिल' दा गथ'खौ फेदेरनाया जुदि बिमाया जुदि गथ'खौ फेदेरनायनि डिउटिनिफ्राय आनज्रायलांदों मबाइल नायनानै बिफायाबो आनज्रायलांदों दा बे जिनिसखौ नोजोराव लाखिनांगोन आरो जयैनो एकदम कनसियास जानानै गोसोआव लाखिनानै बेखौ बे रुटिनखौ बानायनांगोन कि मोनसे समनिफ्राय मबाइल आलादा आरो मानसिजों फिसाजों रायलायनाय फिसाजों जुक्ति होनाय डिबेट खालामनाय बेफोरबायदि प्रेक्टिसखौ लाबोनांगौ गोदो जेरै जायोमोन गोदो ज' जिरायनानै बिबै बिबौआ सल' खोन्थायोमोन बिमाया सल' खोन्थायोमोन दाबो खोन्थानो हायो मानो हाया खिन्थु दा बिमाया आं मेंबाय होननानै सल'खौ खोन्थायामासिनो दिन्थियो दा बे दिन्थिनायखौ गारनांगोन गोरों जाबोनानैसो दिनै बे आनज्रायदों नामा बिमाफोराथ' दिनै गोरों जाजोब्बाय खिन्थु दिनै जेसेबां सर्ट स्ट'रिफोरखौ बुंनांगौ माने मबाइलखौ हगारना होनायनिफ्रायनो बेनिफ्रायनो बे आंनि खामानिया जोब्बाय बिदिसो सानदों नामा बेनिखायनो बे जोङो मोनसे फेस्ला बाथ्रा बायदि बाहायो जोंनि समाजाव कि मबाइलानो बखालि बायदि जाबाय गथ'आ गाबदों मबाइलखौ होदों बखालि बायदि जाबाय मानो होनबा जोंनि समाजाव दा बखालि बा मानसि सोरबा न'खरफ्रा फिसा जालांबाय बिमाबो साख्रि मावो बिफाबो साख्रि मावो गथ'खौ नायनो रावबो गैया मालाबा मबाइल होफ्राङो जोंबो खालामदों जोंबो होफ्लांदों खिन्थु मबाइलाव मा देखायदों मबाइलाव आं जेरै होनदों देखायनो गोबां खोथा थायो फिसाया मा नायदों बेखौ आन्दाज लानांगोन आरो बिमायाबो गाव मा नायदों बेखौ आन्दाज लाखिनांगोन गोरों जानो हायो आरो गोरोंनि थाखायनो आनज्रायदों जानो हागौ खिन्थु दा गोरोंनि थाखाय आनज्रायदोंब्लाबो दा थाङै थुङै खिन्थु मिनिंफुल जिनिस नायाखै आं दा आंनि बुजिनायाव जोंनि दानि समाव जोंनि समाजाव रावबो मिनिंफुल जिनिस नाया गासिबो रावनाबो धैर्य गैया गोलाव डकुमेन्ट्रि गोलाव सिनेमा बा नायनो धैर्य गैया गुसुं नायनांगौ मिनिनो ओंखारनांगौ जोबनांगौ बेखौनो आरो बेखौ नायनानै नेक्स्टखौ नायनांगौ बिनि उनाव नेक्स्टखौ नायनांगौ गोसोआव लाखिया बे गोसोआव लाखियै प्रेक्टिसा
खिन्थु मानसिखौ थाब एमनेसिया बा आलजाइमार जेखौ होनो थाब बावनो फोरोंदों मानसिफ्रा बारा मेम'रि थाला मेम'रिया सर्ट जालांबाय बे रिल्सफोरनि थाखायनो फरायसा हिसाबै जों घन्टासे होनो हायाना आंबो बेबायदि फरायाखिसै आंबो फरिखा खाथियावल' बिराद फरायोमोन ओरैनो आङो बायदिसिना ससाइटिनि खामानि आं उन्दैनिफ्रायनो आङो बेस्थ' थायोमोन बहाबा भलिबल टिम बानायब्रबगोन गामियाव हिन्जावफोरनि मालाबा खेराइ ग्रुप गिदिर बानायब्रबगोन बहाबा मोसानो लाना थांगोन भलिबल टिम बानायनानै धामाधुम प्रेक्टिस खालामना इन्टार डिस्ट्रिक्ट माबा माबि गेलेनो थाङो शिलंफोराव फरायब्लाबो आङो बर' हिन्जाव गैयिनि स्टुडेन्टस खमखाय बहाबा बर' नार्स मावनाय सोरनियावबा ओंखाम संनो थांनाय सोरनिबा हिन्जावफोरखौनो गथाय मोसाग्रा टिम बानायो गामिया खाथियावहाय माथावरि जावबाय माथावरि बानायनायनि नामावहाय खालासिजों कन्ट्रेक्टारजों हिन्जावफोरखौ जिनाहारि खालामबाय गाज्रि खालामबाय आं थांनानै बेवहाय मास मोननै लेखा रोङि आइजो बायदि जानानै आं खामानि मावहैखोमादों बायदिसिना आं बेबायदि खालामबाय थायोमोन खिन्थु जे एग्जाम होयो फरिखा फैयो संसारा फारसेथिं आंनि फरायनाया फारसेथिं आं कन्टिनिउसलि 10 दिन थोबसेबो उन्दुआलासिनो फरायनाय आंहा रेकर्ड दङ आं दानि फरिखा खाथि आखाइ खबजाया खिन्थु फरिखा खाथियाव फरायनायसो बे उपाय गैला जोबा फरायनाया मा खालामनो कन्टिनिउ बिनि उनावहाय आं लोमजानानै थायो आं फरायनो बायोमोन माने गुबुन खामानिखौ आं बारा इन्टारेस्ट होयोमोन खिन्थु बे जे फरिखा फैब्लाय आं संसारखौ मिन्थिला फरायगोन हरसे थाला आं 5टासिम फरायो मोनाबिलिनिफ्राय गेजेराव साहा कापसे मोनब्ला मोनबाय हस्टेलफोरावथ' बेखौबो मोना आं क्लास 6निफ्राय हस्टेलाव थादों MA पास जानायसिम जोंखौ फराय होननानै बुंग्राबो रावबो गैयामोन बिमा बिफायाखौ खाथियाव जों मोनफेराखै स' बानाया बायो खिन्थु फरायनांगोन दिनै आं मिथिदों आं जुदि सानफ्रोमबो घन्टासे फरायनायमोनब्ला आं फरिखा खाथियावल' फरायनानैनो आंनि सानफ्रोमबो आंनि रुममेटफोर आंनि लोगोफ्रा सानफ्रोमबो जेरै फरायोमोन आं बिसोरजों समान मार्क मोनोमोन फरिखा खाथियावल' फरायनानै खिन्थु आं सानफ्रोमबो एटलिस्ट घन्टासे बा घन्टानै फरायनायमोनब्ला आं हयथ' टप 10आव थांगौमोन आं दिनै दुखु जायो खिन्थु मोनफिनला आं बे समखौ आंनि फरायसा जिउआ फैफिनलिया आंहा दा मोनसेल' लामा दङ आंनि मेगन सिङाव थानाय फरायसाफोरखौ बिथोन होनानै बिसोरखौ आङो टप 10आव थांहोनाय डिस्टिंक्सन मोनहोनाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड 10 पजिशनसिम फैनायखौ आङो खाबु होनो नाजानाय आरो बेनिखायनो आं गोरबोजों बुङो जे उनाव दुखु खालामनानै जेबो लाब गैया उनाव उन दाहा खालामनानै जेबो लाब गैया बेनिखायनो जेब्ला सम दङ फराय रंजानाय समा फैबाय थागोन खिन्थु खस्थ' खालामनाय समा उनाव आरो आं खस्थ' खालामगौमोन बिराद फरायगौमोनब्लाबो जों बेखौ मोननाय नंला बेनिखायनो जिउआव फरायनाय समाव जों माबा मोनसे शर्टकाट मोननो लुबैयोबा बे गोरोन्थि जागोन नो शर्टकाट इन लाइफ अर इन स्टाडिज फरायनाय आरो जिउआव जेबो शर्टकाट गैया बारस'नाय गैया जों दिनै बहाबा थांनोब्ला लामाजों थांनायाव गोबाव जानायनि आङो दुब्लि बारस'नानै थांनो हागौ थाब मोनहैनायनि बारस'नो हायो नाथाय फरायनाय आरो जिउ खांनायाव बारस'नायनि खुनु लामायानो गैया इउ हाव टु डु हार्ड वर्क खस्थ' खालामथारनांगोन मावनो नांथारगोन संग्राम खालामथारनांगोन फरायथारनांगोन अब्लासो रिजाल्टआ मोजां जागोन दिनै फरायनायनि खोथा बुङोब्ला बेवहाय मोनथाम फेक्टर ज' जानानै थायो दिनै जोंनाव बेयाव टपिक मोनसे होदों माइ एजुकेसन एन्ड माइ फिउचार येस इट इज माइ एजुकेसन एन्ड माइ फिउचार माइ लाइफ आंनि जिउ आंनि फिउचार आंनि इयुन माने आंनि जिउ आंनि इयुनखौ दानाया आंनि जिउखौ दानाया बे आंनि आखायावनो थायो आंनि सोलोंथाइनिफ्राय आं बेखौ दानो हायो दिनै बयबो मिन्थिगौ मोनसे बाथ्रा दं नेलसन मान्डेलाया बुंनाय बाथ्रा एजुकेसन इज दा मा होनदों बयनिख्रुइबो गोबौसिन हाथियार द मोस्ट पावारफुल वेपन अफ द वर्ल्ड सोलोंथाइया बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोबौसिन गोख्रोंसिन गोहोगोरासिन हाथियार होनदों अब्ला बेसेबां गोहोगोरा जानो हागौ आरो मोनसे दङ बे जाबाय नलेज इज पावार गियानानो गोहो एबा पावार स' जों सोर लुबैया बेखौ बुहुमनि बिथोराव बयनिख्रुइबो गोबौसिन गोख्रोंसिन गोरासिन हाथियारखौ सोर मोननो लुबैया द मोस्ट पावारफुल वेपन बेखौ लानो हायोब्ला जोंखौ रावबो थगायनो हाया जोंखौ रावबो फोलानो हाया जोंखौ रावबो नाख्रेबनो हाया जोंखौ रावबो नासयनो हानाय नङा जोंखौ रावबो फोथायखेबस खालामनो हाया दिनै जों मानो थगायजायो दिनै जों उनाव मानो दं दिनै जों सोलोंथाइ मोननायनि उनावबो मानो गुबुनजों फोलाजायो बिकज वी आर नट एक्वायरिं दैट पावारफुल वेपन जों बे गोहोगोरा सोलोंथाइखौ जों मोननो हायाखै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो मोनसे खोथा बुंदों जे क्वालिटि एजुकेसन लानानै गेरेमसा हारि दानाय
थ' क्वालिटि एजुकेसनखौ जों माबायदि मोननो हागोन जों दिनै डिग्रि मोननो थाखाय फरायब्लानो जाया डिग्रिखौ जोङो कागजाव मोनगोन नाथाय द नलेज द एक्सपिरियेन्स बे गियानखौ जों गाव लानो नाजानो नांगोन फरायनायाव मोनथाम फेक्टरा सासे स्टुडेन्टखौ गोजौआव लाङो बे जाबाय फार्स्ट टिचार फोरोंगिरि सेकेन्डआव बिमा बिफा गार्जेन न'खरनि मानसिफोर आरो थार्डआव गाव फरायसाया गाव फरायनानै जेसेबां गोजौआव थांनो हागोन बेजों फोरोंग्रानिबो लोब्बा थायो फोरोंग्राया फोरोङोब्ला फरायसाया सोलोंनो हागोन आरो फरायसाखौ नोजोर होयोब्ला बिमा बिफाया मोनसे मोजां परिबेस आबहावा होयोब्ला बे गथ'आ गोजौआव थांगोन नाथाय फोरोंगिरि आरो बिमा बिफानिया सेकेन्डारि जायो फार्स्टआ जाबाय फरायसा whether you are willing or not to learn गथ'आ फरायनो सोलोंनो गियान लानो रोंनो गोसो दंना गैया जुदि गैयाब्ला गावनिफ्राय जुदि लुबैनाय हास्थायनाय गैथाराब्ला सासे फरायसाहा बेखौ मास्टारा हाजार फोरों बे हानाय नङा बिमा बिफाया जेसेबां आबहावा हो जेसेबां सुबिदा हो बे जानाय नङा बेनिखायनो गिबियावनो सासे फरायसाया सासे गथ'आ मा खालामनांगोन लुबैनाय थानांगोन सोलोंनो आरो बेखौ अफकर्स न'आवहाय जाय जोनोमगिरि बिमा बिफा बिसोरो मटिभेट खालामनो नांगोन फरायनाया बेसेबां इम्परटेन्ट बेखौ मिथिहोनांगोन फरायनो बायोब्ला जेबो जाया बेखौ फरायनो बेखौ मिथिहोनांगोन आंनि फिसालायाबो बायो क्लास 9आव दं आंहा फिसालाया क्लासाव थां होनब्ला मालाबा बायो आं बिराद बुजायो आं कचिं क्लास खाथियाव मोनसे जादों आं बेयाव हरदों आं बेबायदि मिटिंफ्राव फैबाथाय फन खालामोब्ला आं थांनो बादों होनहरो दा आं मा खालामनो गोजाननिफ्राय आं सम होनो हाया आंनि गथ'नो खाथियाव थाब्लाबो मालाबा बुङो आं दिनै थाङा मानो ओरैनो थाङि माब्लाय माबाफोर जादों खर' सादों देहाखौ गाज्रि मोनदों लोमजादों अब्ला मानो थाङा ओरैनोबाथ' नों खारग'खाया लोमजादोंबा बुं खर' सादोंबा बुं आं हरा खिन्थु ओरैनो होननानै नों थानो मोना आं ओंखारहोनानै आं दोननानै फैयो बे बानाया बयनावबो थायो नाथाय बेखौ जोङो मटिभेट खालामनांगोन आं फज'नानै खिन्थायो बेखौ गोबावानो जाथों नांगौब्ला 10 मिनिट फज'नानै जों माबायदि फरायनाय जोंनि आइ आफाया जोंखौ माबायदि खस्थ' खालामनानै फोरोंनाय बेखौ आं खिन्थायो खिन्थाखांनायनि उनाव बे बुङो आं जि गानस्लायनोसै थांसै होनो स' हाउ टु मटिभेट आवर चिलड्रेन जोंनि गथ'फोरखौ माबायदि मटिभेट खालामनो रायनानै बुजायनानै फोरोंनानै ना माजों बे मोनथाम बिमा बिफा फरायसा आरो टिचार्स एबा फोरोंगिरि बे मोनथामनि जिथु कोअर्डिनेशन बिनि गेजेरजों सासे गथ'नि जों मोजां इयुनखौ नुनो हायो अनेक स्कुलफोर दङ अनेक फरायसालिफोर दङ जेरावहाय मास्टारफ्रा खालि साख्रि हिसाबै लायो साफा गथ'नि इयुननि खोथाखौ साना गावनि स्कुलनिफ्राय माबायदि मोजां गथ'फोर दिहुननो नांगौ बेखौ साना बिसोरनि इयुनखौ आं मास्टार हिसाबै माबायदि आङो गोजौआव लांहोनो हागोन माबायदि मोजां खालामनो हागोन बेखौ साना फैयो सम मथे 45 मिनिट क्लास लायो ओंखारो थाङो मास जोबब्ला दरमाहा जायो बेबादिबो मास्टार दं बेवहाय जों कमप्लिटलि सोरबा मोनसे मा होनगोन बेयो बिथिङावहाय जोङो रिलाय खालामनो हाया सोरनिबा बिमा बिफा दं फिसाया मा फरायदों बेखौ नाया पास खालामबाबो फेल खालामब्लाबो रंजानायबो गैया दुखुबो गैया बिदिबो दं स' बेवहाय जोङो मोनसेयाव जों रिलाय खालामनो हाया जों मोनसे बिथिङाव सोनारनो हाया इट हाज टु बि टुगेदार जे टिचारनि नाजानायबो थानांगोन बिमा बिफानि नाजानायबो थानांगोन आरो फिसाया गथ'फ्रा गावसोर लुबैनाय थानांगोन बेवहाय निस्सय फोरोंगिरिफोरबो दङ स्पेसियेलि आङो बिमा बिफा आइ आफाखौ बुंनो नागिरो जे गथ'फोरनि मोजांखौ जोङो सिमांल' नुबा जाया जों हास्थायब्लाल' जाया जोंहा गोबां मावनांगौ दं अनेक मावनांगौ